Ha? 오카리 노싱이 마박한 송라요는 키나딘 등 Cero. 맘이야 Lagau. Angni munga jahibay biar jasula. लोगोफोरा जों दायो भिडिअ खालामनो नागिरदों जों माहा दोङो दायो? फिल मा फिलाव? गामिनियाव गामिनियाव? गामिनि फिलाव दोङो जोङो दादिदों आंदों नों आंखौ मा जायो? दादि दादि? लखायंखौ मा होनदों? मा लिरना लायो मा लिरना लाखो नोंलाय? टपिकनि माबा लिरनानै लादों गोसथोनायनि नामसो नामालै? लागाव! Baban nama mana? Kontorko Nungialah. mini kontorko Mini kontorko. Lagaw. Bini naman जादों mini kontorkoनो बिफानिया kontorko ओमफ्राय नोंसा मामानिया मा नाम? Unggali. Kiga lain nama nsa pamela? Ha? 오카리 노싱이 마박한 송라요는 키나딘 등 Cero. 맘이야 Lagaw. Koro gini dang, bayar orang karena. giyu Mama giyu. Isang kedrani giya lebe no. Undi asik giya. ang barang kubgitara Lagaw. Sanibun bayar ya bro. Maklah sopura ini ngelai dalai. Natari yo. Dolot jobra bicing naik betapa nang kubra. Nungabra nung kesu ang ni sango pura ini kentana lah nang kubra. ang isang pray Samba. Lagaw. Sekolah nam. mas ko nemis idu ko bemis ko Sini master ni nama mana? Master sal sugresa de mari Bray. Gusto na le. gusto na Kelvina Manam? Kelvina Lagaw. Nini gusto na le. Kelvina Kelvina. Mahani. Ngeri rotan Rutani. Fani nama le biman nama le manam nu bisale. Sola Bray. Spania Conggili Lagaw. Roh mami 공자 등 아카우 당나니 붕낭 알루 오마 बेदरखौ दरथाम जादों नंगौना नङा ha mami konde खोन्थालाय Alu umabedora दरथाम जादों नोङो आं डाइरेक्ट मिथिखायो माथो नोंखौ लागाव ओमफ्राय माबा जाबावदों आं सयाबिनबो जाबावदों बाबान नामा कन्ट्रलख' ओमफ्राय नोंनिया मिनि कन्ट्रलख' बिमानि नामा अंगाले नामा मानो थानाय ओरैनो गामियाव ओरैनोसो बुङो ओमफ्राय दाखालि ओमफ्राय माला खिनाय बिलाय न' सिङावलाय
अखा हालिसोलै गोबाव जाबाय गोबाव जाबाय उम, ए मान अखा हालिसो लाजिनोबो रोङा ओंखाम संग्रायाव ना उन्दुग्रायाव ओंखाम संग्रा ओंखाम संग्रायावनो खिबाय उम, तात मामाया बिराद गियो नामा मदाइखो उम, आयौ नों गियोना गिया देनां देरबा मा जागोन नोंलाय आर्मी आर्मिसो लागाव Welcome, I'm Shandel. Welcome to my sandal. Welcome to I Shandel. sendel lagaw welcome to ma sendel bilai नोंखौ मबाइलावसो थिखांना मोनदों बियो baban nama mana meneh मबाइलाव Kontor ko. nungi nama mana Min kontor ko. mini kontor ko mini kontor ko ompray mamani nama Penggale. maha kine ne Oंखाम जाग्राया ओंखाम जाग्रायावनो खिबाय मा जात जात बिमालाय बेफोरलाय नोंसानियाल' ना मालायनि बिमायाबो बिदिनो खियो हा जाहानियाल' नोंसानियाल' बेबायदि खियो लागाव है आदां गादां बे ओंखाम संग्रायालाय मानो खिलाबायनांगौ जाखो बिमाफ्रालाय न' नों उन्दै गथ'आनोबा नोंबा फिसालायानो खिया बारियाव थांनानैसो खिहैयो न' बिमायानो जाथारालै न' हरावसो ओंखायनोथ' हराव नोंथ' बारियावसो थांना खियोना खामजालायाव नङा नौटासोआव नङा नौटासोआव नङा हरावसो खिदों न' सिङावनो खिबाय होमबा हरनि 12टा नङा हरनि 2टायाव मेथाइ खननो रोंना रोङा हा हा देलाय खनलाय दे लागाव जनगण मन अथिनाय गोजौआव हे भारत फैगिदार पान्जाब सिन्धु गुजरात मराठा द्राविड़ उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चला चल इतरंगा तव शुभ नाम जग आहा हे भारत फैगिदार जय हे जय हे जय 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 हे ओमफ्राय मा मेथाइ गाबावो falling down हा falling दे London passing falling down falling वाव मोसानोबो रोङो माथो my fat ladies वाव डेन्जार गोरोंखा कन्ट्रकनि फिसाला मिनि कन्ट्रकआ डेन्जार वाव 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 सेन्देल गानसै दादि मोसानो रोंना रोङा देलाय